गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयखौबो आसा खालामो गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खामानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव आं फोरमायो गेदेरमा रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि खोनासंनो बारा मोजां मोननाय नङा। मानो होनोब्ला ओरैबायदि गगा मोनदों, अब्लाबो आं जोंनि बर' हारिनि गेजेराव बा जोंनि एक्स एनडिएफबीफोरनि गेजेराव सोरांबानो ससियेल मिडियायाव माखासे सोरनिबा केसनि जेंना, सोरबा माखासे मोननो गोनां माखासे 4 लाख के मोननो गोनां दिनैसिमबो मोनाखै, सोरबाया जोबथेसालियाव थाग्राफोरनि न'खरनि बिदा फंबाय गथ' गथाया हांमा सुरै सुरै थानो गोनां जायो, बेफोरनि जेंना, मोनफ्रोमबो एक्स एनडिएफबीफोरनि जेंना सोरांबानो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबाया रायखुमानाय, सोरबाया माबा मोनसे एक्स एनडिएफबीफोरखौ सोरखौबा गाथ्रोदनो नाजानाय, सोरबाया एरा एरा बेबायदि बेसेबां एक्स एनडिएफबीफ्रा सहायबावनो। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो एक्स एनडिएफबीफोरखौ, जेरैबायदि मैया दाखालि जों खोनानो मोनबाय जेब्ला बिटिआर एकर्डनि सागानगिरिफ्रा गबिन्द बसुमतारी, जयन्त बसुमतारी बिथांमोना सोरबा साफा सानै गावसिनि जाथि खुरमाफोरनि थाखाय सोरखौबा फन हरनानै माखासे हा हुनि खामानि मावनाय, जों दिनै स्पष्ट ससियेल मिडियायाव नुनाय बायदिब्ला, ससियेल मिडियायाव माखासे रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना मा गावनि लोगोनि खामानि मावनो, मा हारिनि खामानि मावनो। दिनै जों नुबाय सोरबा गबिन्द बसुमतारीया सोरबा सासे सानैनि थाखाय सोरखौबा फन हरनानै सोरखौबा बानायना हो। ससियेल मिडियायाव नुबाय न'खरनि बिदा फंबाय बेबायदि सोरखौबा जुदि माइगाब जुजाय खालायोबा, सोरबा जयन्त बसुमतारीया सोरबा न'खरनि जाथि खुरमानि थाखाय सोरखौबा जुदि खावलायोबा रायजो राजाफोरनि मा डेभेलप खामानि मावनो हो। आरो आं दिनै खावलायो, दिनैनि समाव जायफ्रा एक्स एनडिएफबीफ्रा हा हु गैया बिथांमोना अबेबा सरखारि हाफ्राव खालि दङब्ला सोरनिबा हा गैजायैफोरनो न' लुनो थाखाय बिगासे बिगानै सासेयाव जुदि रानना होयोबा हाजार हाजार बिटिआराव हा। जों बुंनांगोन सोरबा रायजो राजाफ्रा बेसेबांबा सम, मालाबा समाव बल फिल्डनो, मालाबा समाव रायजोनि माखासे गोथैसालि नांगौ, बेबायदिखौ रायजो राजाफ्रा जेब्ला हा हुखौ लाखिदों, रायजो राजाफोरनि आरजिनाय हा हुखौसो जुदि नोजोर होयोब्ला रायजो राजाफ्रा मा फोरमायगोन। बिनि थाखायनो आं खावलायो एक्स एनडिएफबीफ्रा रायजो राजाफोरनि बेरेखा खामानि दामाव, सोरबा रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजानाय खामानि दामाव, बेखौसो आं खावलायो साफ्रोमबो एक्स एनडिएफबीफोरखौ। दिनैनि समाव सोरबा गबिन्द हानजा होननानै गबिन्दनि हानजाया मा मावनो हादों, सोरबा फेरेंगानि हानजा बिथांमोना मा बांसिनै मावनो हादों, सोरबा आरडि फेक्सन बिथांमोना मा मावनो हादों, सोरबा गबिन्दनि हानजा बारा मावनो हायाखै, सोरबा देरेन बर'नि हानजा बारा मावनो हायाखै, सोरबा फेरेंगानि हानजा मावनो हायाखै, बयबो एखे। बिनि थाखायनो आं खावलायो दिनैनि समाव ससियेल मिडियायाव नुदों सोरबाया मोननाय मोनै, सोरबाया केसनि जेंना, सोरबाया जोबथेसालियाव थाग्राफोरनि जेंना, मोनफ्रोमबो जेंनाखौ एक्स एनडिएफबीफ्रा सहायनांदों। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो एक्स एनडिएफबीफ्रा सोरबा बिपिएफ हानजाजों सापर्ट होलायाबाबो मोननो गोनां माखासे सरकारनि मोननो गोनांखौ मोनखागोन, सोरबा इउपिपिएलजों थायाबाबो मोननो गोनांखौ मोनखागोन। खुनु माखासे राजनितिकजों लोब्बा गैया। बेखौनो आं खावलायो साफ्रोमबो एक्स एनडिएफबीफ्रा सोरबा इउपिपिएलजों जुदि नांथाबबासो मोनगोन, सोरबा बिपिएफ हानजाजों नांथाबबासो मोनगोन, सोरबा बिजेपि हानजाजों नांथाबबासो मोनगोन, बेबायदि गोसो गोरबोआव सानलायनाङा। जिखुनु जाया समाव एक्स एनडिएफबीफ्रा सोरजोंबा थाबाबो थायाबाबो मोननो गोनां सरकारनिफ्राय मोनखानांगौ। बिनि थाखायनो जुदि बेबायदि जुदि सोरबा आं गबिन्दनो, सोरबा फेरेंगानो, सोरबा सावरायग्रा, सोरबा उमुक हानजा टेन हानजा बेबायदि माखासे गावजों गाव जुदि ससियेल मिडियायाव नुबाय थायोबा माखासे राजनितिक हानजाफ्राबो एक्स एनडिएफबीफोरखौ नाथ्रोदनो सुबिदा मोनो। सोरबा सरकाराबो माखासे होनो गोनांफोरखौ बेबायदि माखासे एक्स एनडिएफबीफोरनि दुरबलथाखौ नुनानै सरकाराबो माखासे गोलाव सम लालांबाय थायो। बिनि थाखायनो साफ्रोमबो एक्स एनडिएफबीफ्रा बयबो नारा नाथा गाव गावनि फेक्सनखौ बुंलायालासिनो गासिबो एक्स एनडिएफबी, सानसेबाबो एक्स एनडिएफबी, बोसोर बोसोर नांदोंबाबो एक्स एनडिएफबी। बिनि थाखायनो आं खावलायो दिनैनि समाव आं आरो लोगोसे आं फोरमायो सोरबाया एक्स एनडिएफबीफोरनि सोरबा दैदेनगिरिफ्रा बुङो मानि थाखाय केस, मा मावदोंमोन, बेबायदिबो माखासे लिडारफ्रा बुंलायलाङो। जोंनि खोनानो मोननाय बायदिब्ला माखासे जों सम सम गेदेरमा रायजो राजा, गामि ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनायो जाय बिथांमोना गावसिनि गोरोन्थिनि थाखायसो जेलाव दं, जाय दिनै एक्स एनडिएफबीफ्रा केस गोनां बिथांमोना गावसिनि गोरोन्थिनि थाखायसो केस दं, बेबायदि माखासे दैदेनगिरिफ्रा मालाबा मालाबा
रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायो। बेबायदि माखासे दैदेनगिरिफ्रा बेबायदि माखासे खोथा बुंग्राया बियो NDFB नंगौना नङा आं नैबेखौसो फोरमायो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव। जेब्ला म्यानमार, जेब्ला नागालेण्ड हाजो, बांलादेश हाजो, गार' हिल्स हाजो, भुटान हाजो, गुबुन गुबुन नेपाल देशनि हाजो बेबायदियाव थानाय समाव जेब्ला गावनि जायगायाव जायफोर थाग्रा, जायफोर केडारफोर, सिनियर जुनियर जायफोर दैदेनगिरि, जाय बिथांमोना जेब्ला बांलादेशआव थाग्राफ्रा उमुग मासाव एसेखिनि थाखा नांगौ, म्यानमाराव एसेखिनि थाखा नांगौ, बेबायदि माखासे बांलादेशआव थाग्रा, सोरबा नेपालाव थाग्रा, भुटानाव थाग्रा, नागालेण्डआव थाग्रा, सोरबा गार' हिल्सआव थाग्राया सोरांबानो थाखा बिहरो। बेबायदि समाव जायफोर केडारफ्रा दुखु दाहा खस्थ' खालायनानै जेब्ला थाखा फैसा खांनानै हरो, अबेबा समाव मावथावै खामानिखौबो मावनो गोनां जाबाय, हमजानो गोनां जाबाय। बेबायदि सोर थोनदों? सोरबा म्यानमाराव थानाय दैदेनगिरिया जुदि थोनाङोमोनब्ला, सोरबा बांलादेशआव थानाय दैदेनगिरिया जुदि थोनाङोमोनब्ला, सोरबा नेपाल देशआव थानाय दैदेनगिरिया थोनाङोमोनब्ला, सोरबा भुटानाव थानाय दैदेनगिरिया जुदि थोनाङोमोनब्ला, गुबुन गुबुन गार' हिल्सआव, शिलंआव गुबुन गुबुन जायगायाव थानाय दैदेनगिरिफ्रा जुदि थोनाङोमोनब्ला सोरबा केडाराबो केस जानो गोनां गैयामोन, सोरबा जोबथेसालियाव थाग्राफोराबो बेबायदि जेलाव थानो गोनां गैयामोन। बिनि थाखायनो जायफोर सोरबा दैदेनगिरिफ्रा केसनि सायाव माखासे राजनिति खालायनो नाजानाया बियो मालाबाबो NDFBफोरनि थाखाय बियो जुक्ति राव नङा। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो NDFBफोरखौ गावजों गाव माखासे सोंखारिलायनायफोरखौ नागारनांगौ। बयबो राजनितिक हान्जानिफ्राय जुदि ओंखारबोनानै खौसे जायोब्ला गाबोननो माखासे राजनितिक हान्जानि दैदेनगिरिफ्रा सिन्था धारना खालायनो गोनां जागोन। सरकारनि माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे खावलायफिननो गोनां जागोन। बयबो सोरबा UPPLआव थानाय, सोरबा BPFआव थानाय बेबायदि हान्जाया जुदि बयबो ओंखारनानै NDFBनि खामानि जुदि मावनो थाखाय आगान सुरोब्ला, रायजो राजाफोरनि माखासे खौसे रावखौ लानानै जुदि ओंखारोब्ला, बयबो रायजो राजाफ्राबो NDFBफोरजों खौसे जागोन आरो मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो थाखाय सहज जागोन। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो NDFBफोरखौ रायजो राजाफोरनि खोथाफोरखौ जुदि खोनासंनानै, सोरबा UPPLआव थानाय, सोरबा BPF हान्जायाव थानाय बिथांमोना जुदि बयबो ओंखारबोनानै रायजो राजाफोरा मा सानदों बेबायदि जुदि खामानि मावनो ओंखारोब्ला, राजनितिखौ जुदि रायजो राजाफोरनि बायदि सानोब्ला, गाबोननो NDFBजों रायजो राजाफ्रा बयबो ज' ओंखारगोन। सोरबा UPPLनि हान्जा दैदेनगिरिफ्राबो गाबनो गोनां जागोन, सोरबा BPF हान्जायाबो गाबनो गोनां जागोन। बेबायदि आं गेदेरमा रायजो राजा NDFBफोरनि खाथियाव आं खावलायो। लोगोसे आं दिनैनि समाव माखासे NDFBफोरनि केसनि जेंना मोननो गोनां माखासे सिनियर जुनियर बयबो फाराग गैया, नाथाय माखासे खामानि मावबोनायाव फाराग दं। सोरबाया ओंखाम बोथिसे जाहोनायावबो जेल जानो गोनां जादों, सोरबा बुजानो गोनां जादों, सोरबाया गस्ला लंपेन्ट लामनायखौ थिखांनायावबो सोरबाया जेल जानो गोनां जादों, सोरबाया गाव जानो गोनां जादों। बयबो बर' रायजो राजा बयबो खस्थ' खालायफानो गोनां जादों। सोरनिबा न'खरा आलाय सिलाय बेबायदि गावथार जानो गोनां जादों NDFBनि थाखाय। बिनि थाखायनो माखासे दुखु दाहा खस्थ'आल' एसे फाराग। बयबो बर' हारिनि सानसेयै नांहरदोंबाबो, बोसोर नांनानै नांहरदोंबाबो बयबो बर' हारिनि NDFBयानो। बिनि थाखायनो माखासे सिनियर जुनियर जायफ्रा बोसोर हाग्रायाव थानानै बिमा बिफाया थैजाबाय, बिदा फंबाया आलाय सिलाय गुबुन गुबुन जायगायाव खारनो गोनां जाबाय, माखासे बेफार सेफार मावनानै जानो थाखाय सरकारनि दिनैसिमबो जायफोर सिनियरफ्रा मोनाखै, सोरबा सानसे नांहरदोंबाबो मोनदों, नाथाय सरकारनि मोननाय राङाव रावबो खर' सानाय गैया। नाथाय माखासे दैदेनगिरिफ्रा सोरबा बोसोर 20 बोसोर 25 बोसोर, सोरबा 15 बोसोर 10 बोसोर बेबायदि गोरनायमोनब्ला एसेबाबो न'खरखौ सालायनानै गावनि न' बां लुनानै एसेबाबो बिजनेस मावनानै न'खर खुंनो हायोमोन। नाथाय जायफ्रा न'खर दंखायो, जायफ्रा न'खराव थानानै दावहा नांदों, बिथांमोना मोनगोरदों, बेयाव बाजानाय गैया। नाथाय जायफोर सिनियर जुनियर माखासे खस्थ' मोनलायनाया एसे आलादा दं। माब्रै? सोरबाया म्यानमारावनो 6-7 बोसोर गाहाम थाबाय, सोरबा बांलादेशआवनो 10-15 बोसोर गाहाम थाबाय, सोरबा नेपालावनो 5-6 बोसोर थाबाय, सोरबा भुटानावनो 15 बोसोर गाहाम थाबाय। बेबायदि माखासे फाराग दं। आरो जायफोर बिर जोहोलावफ्रा आलाय सिलाय भुटानाव थैनो गोनां जाबाय, गुबुन गुबुन रायजोआव थैनो गोनां जाबाय, बेफोरनि न'खराव दिनैसिमबो सोरबा NDFBनि दैदेनगिरिफ्रा जायफोर राजनितिकनि गारियाव थानाय बिथांमोना दिनैसिमबो बे न'खरफ्राव थांनानै आंनि न'खरावबो खुनु खबर दबर लानो थाङा। बेफोरबायदि समखौ जों माला बेबायदि दैदेनगिरिजों खबर लाग्रा दैदेनगिरि मोनगोन? बिनि थाखायनो आं साफ्रोमबो NDFBफोरखौ आं खावलायो, जोंनि बर' हारिनि
माखासे दैदेनगिरिफोरखौ सिन्था धारना बिथांमोनखौ माखासे खाफाल हमनो गोनां जायोबा साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफ्रा इउपिपिएल हान्जानिफ्राय ओंखारनांगोन, सोरबा बिपिएफ हान्जानिफ्राय ओंखारनांगोन। रायजो राजाफ्रा जेरै सोरखौ हान्जाखौ मोजां मोनो गोनां जायोबा रायजो राजाफ्रा एक्स एनडिएफबिफोरनि हेफाजाबै सोरबा निर्दलीय गेलेनानै माखासे राजनीतिक हान्जाखौ माखासे आवगायलांनो हायो। जोंथ' दिनै नुदों जायफोर इउपिपिएलनि गादियाव दं बिथांमोना एक्स एनडिएफबिफोरखौ सैया मानो होनोब्ला जों बुंनांगोन आं मैयाबो ससे गारि सायाव होदोंमोन। बेबायदि समाव जों खोनानो मोननाय बायदिब्ला प्रमद बर'आ जेब्ला दिल्लीयाव थांनानै सोंहैदोंमोन बर'फोरनि एकर्डआ सोरजों जागोन, बेबायदि समाव माखासे भारत सरकारनि आसाम सरकारनि दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'नि सिगाङाव बुंबाय एक्स एनडिएफबिफोरजोंसो बर'फोरनि एकर्डआ जागोन, बिथांमोनजोंसो जागोन। बेबायदि समाव जेब्ला जों खोनानो मोननाय बायदिब्ला प्रमद बर'आ गाबहां खुबां जानानै जेब्ला फैयो आरो बिथांखौ जेब्ला गाबहां खुबां जानानै फैयो अब्ला साफा सानै भारत सरकारनि आसाम सरकारनि दैदेनगिरिफ्रा बिथांखौ मोनसे सुबिदा होयो। जोंनि खोनानाय बायदिब्ला बे सुबिदायानो जाहैबाय जुदि एक्स एनडिएफबिफोरखौ जुदि थगायनानै माखासे एकर्ड खालामहोनो हायोब्ला, बर' रायजो राजाफोरखौ जुदि थगायनानै एकर्ड खालामहोनो हायोब्ला नोंथांनि साननाय बायदि नोंथाङा जेरै सानदों बेबायदिनो माखासे बर'फोरजों एकर्डखौ खालामगोन। बेबायदि सरकारनि माखासे बिथांमोना बिथांखौ सुबिदा होनाय लोगो लोगो बिथाङा माखासे एक्स एनडिएफबिफोरखौ थगायनो थाखाय लामा मोनबाय, रायजो राजाफोरखौ थगायनो लामा मोनबाय। बेफोरनि थाखायनो दिनै प्रमद बर'आ एरा बाइसेन्सआव जुदि साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफ्रा जुदि राजनीतिक जुदि गादिखौ लायोब्ला बिथांमोना माखासे बांसिनै एक्स एनडिएफबिफ्रा सरकारनिफ्राय सुबिदाखौ मोनगोन। सरकारा एक्स एनडिएफबिफोरनि माखासे लामाखौ बांसिनै अनसायगोन। बेबायदि साननानै माखासे एक्स एनडिएफबिफोरखौ दिनैसिमबो प्रमद बर'आ एरा बाइसेन्सआव जुदि राजनीतिक हान्जायावनो जा गुबुन लामायावनो जा सरकारनि रायजो राजाफोरनि डेभेलपआव बेबायदियाव जुदि एक्स एनडिएफबिफ्रा जुदि मावना देखायोब्ला बिथाङा गाबोननो गादिनिफ्राय आउट जानांगोन होननानै मा खालायदों एक्स एनडिएफबिफोरखौ जेरै हायो ओरै माने सोरखौबा बेमार जाबाबो सुबिदा गैया, सोरबाया नबथि गैयाबाबो सुबिदा गैया, बेबायदि जों दिनैसिमबो नुदों। बिनि थाखाय आं खावलायो साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफोरखौ जायफ्रा नबथि गैया रायजो राजाफोरजों माखासे जायफोर रायजो राजाफोरनि आखायाव हा हुआ दं रायजो राजाफोरजों सावरायनानै न' लुनो थाखाय एसे एनैखौ जुदि बियोब्ला रायजो राजाफ्राबो रायजोनि थानाय हाफोरखौ एसे एनैबाबो जायफ्रा हा गैथ्रा बिथांमोननो होगोनखौ जों नुहुरो। लोगोसे आं खावलायो दिनैनि बे समाव जोंनि खोनानाय बायदिब्ला भुटान रायजोआव एक्स एनडिएफबिफोरनि गोथै जेब्ला बेमार सेमार जानानै थैयो बे समाव जेब्ला न'खराव लाबोनो थाखाय आर्मि पुलिसनि थाखाय जेब्ला लाबोनो हाया बेबायदिखौ गावनि लोगोफोरखौ जेब्ला फबनानै दोनो बेफोरबायदि माखासे गोथै हाराफोरखौ जोंनि खोनानाय बायदिब्ला भुटाननि माखासे मानसिफ्रा फेंफा दामनो थाखाय मानसिनि हाराखौ फेंफा दामनो थाखाय जों जावखांनाय मालाबा समाव बुरखांनाय जों खोनानो मोन्दोंमोन। बेफोरबायदि समाव भुटाननि राजाया जाय एक्स एनडिएफबिफोरनि गोथै बे जायगायाव जाय भुटानिसफ्रा जावखांनानै जेब्ला गोथै हाराखौ फेंफा बानायनो थाखाय माखासे जावखांदों बेबायदिखौ खोनानानै भुटाननि मानसिफ्राबो जेल जानो गोनां जादों। अब्ला एक्स एनडिएफबिफोरनि हाराया बेसेबां सना नैबेखौ आं रायजो राजाफोरनाव सोङो। एक्स एनडिएफबिफोरनि हाराया बेसेबां सना जायफोर भुटानाव आलाय सिलाय मालाबा समाव बेमार सेमार जानानै थैनाय आर्मि पुलिसजों गावनानै थैनाय बेफोरबायदि हाराखौ जेब्ला बुरखांनानै जायफोर भुटानिसफ्रा फेंफा बानायनो थाखाय जावखांदों सोरनिबा हाराखौ लांदों बेबायदि समाव भुटाननि राजाया मानो थाखाय भुटानिसफोरखौ जेलाव हरनो गोनां जाखो जोंनि खोनानाय बायदिब्ला। अब्ला दिनै एक्स एनडिएफबिनि हाराया बेसेबां मैल्य जों बुंनांगोन। बिनि थाखाय आं साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफोरखौ आं खावलायो बयबो इउपिपिएलनि दारै जुदि एक्स एनडिएफबिफ्रा जुदि माखासे मावनांगौ खामानि मावनो हायाखैब्ला बिपिएफनि थाखाय जुदि मावनांगौ खामानि मावनो हायाखैब्ला मोननै दोलोनिफ्रायबो एक्स एनडिएफबिफ्रा ओंखारबोनानै सोरबा राजनीतिक हान्जाजों थाबाल' माखासे गावनि एक्स एनडिएफबिनि मोन्थायखौ मोनगोन बे नङा। एक्स एनडिएफबिया राजनीतिक हान्जाजों थाबाबो थायाबाबो मोननांगौ माखासे सरकारनिफ्राय मोनखागोन। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफोरखौ बयखौबो इउपिपिएलआनो जा बिपिएफ हान्जायानो जा ओंखारबोनो थाखाय। लोगोसे आं खावलायो जेरैबायदि गबिन्दआ गावनि न'खरनि गावनि सिनायथि सोरबा जायखौ मोजां मोनो बिनि थाखाय सोरखौबा जुदि
सासे मानसिनो जुदि न'खरसेनो जुदि 7-8 बिगा जुदि लेखा बानायनो थाखाय अधिकार होयोब्ला सोरबा जयन्त बसुमतारी गावनि न'खरनि जाथि खुरमानो जुदि 6-7 बिगा जुदि लेखा बानायनो थाखाय सोरबा अफिसाराव जुदि अर्डार होयोब्ला माखासे जायफोर केसनि जेंना जोबथेसालियाव थानाय जेंना जायफोर एक्सएनडिएफबिफ्रा नबथि गैजायै बिथांमोननि जेंनाखौ दिनैसिम खबर लायाखै साफ्रोमबो सिनियर जुनियर नाथाय खस्थ' मोननाय खस्थ' मोननाया एसे फाराग दं सोरबाया सानसेबाबो एक्सएनडिएफबि सोरबाया माथो होदोंबाबो एक्सएनडिएफबि जायफोर ओंखाम बोथिसे जाहोदोंबाबो एक्सएनडिएफबि बर' रायजो राजाफ्रा जेसेबां दं एक्सएनडिएफबिनि जायफोर नाम हरदों गासिबो एक्सएनडिएफबि सामलायनानै जुदि खामानिखौ आवगायलाङोब्ला मोजां जायो नाथाय सिनियर जुनियर फाराग दं बे सिनियर जुनियरफोरखौ दैदेनगिरिफ्रा माखासे सेलेक्ट खालामनो रोंनाय जानांगोन सिनियरफ्रा दिनैसिमबो आलाय सिलाय थानो गोनां जादों जायफोर बोसोर बोसोर म्यानमाराव थानाय बोसोर बोसोर बांलादेशआव थानाय बोसोर बोसोर भुटानाव थानाय बोसोर बोसोर 6 फायर केम्पआव थानाय बिथांमोनखौ सिनियरफोरखौ जायफ्रा हा हु गैया जायफ्रा सलिनो दिनैसिमबो माखासे खस्थ' जादों बेफोरखौ माखासे सरकारनि खाथियाव सलिनो एकदम गोब्राब जादों सरकारनि जेरैबायदि स्टेप होलांदों बेफोराव माखासे एक्सएनडिएफबिनि माखासे जायफोर दैदेनगिरिफ्रा जायहा सलिनो गोब्राब जाथारदों जायहा न' बां गैया बिथांमोननि माखासे न' लुनो थाखाय सरकारनि हायाव माखासे सुबिदाखौ होनांगौ आरो जायफोर 4 लाखनि मोननांगौ बेफोरखौ माखासे सिनियर जुनियर बेफोरखौ सेलेक्ट खालामनानै होयोबा मोजां जायो बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन बाहाय खबजोबनानै आं बेखिनि बाथ्राखौनो लाना फैदोंमोन आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आं साफ्रोमबो एक्सएनडिएफबि साफ्रोमबो रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि निमाहा बियो गोजोन्थों।